गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जै हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दं होननानै दिनैनि भिडिअआ जाहैबाय दाखालि बावै गुवाहाटी गरसक नलपारा होननाय गामियाव जानाय जाथायखौ लानानै जोबोद दुखु मोनदों। बे जाथायखौ नुनानै जोङो गोबां सोलोंनो मोनो आरो दा मैया मोनसे निउसाव नुनो मोनदों फंबाय प्रान्जल नार्जारिनियाव गोजां बोथोराव न' सिफाय जानानै गथ'फोरा लोमजादों खम्बल गैया जोबोद दुखु फोरमायदों जोंखौ हाजासे बिटिआर सरकारनि मानसिफोरा फैनानै जोंनो खम्बल होफैयो बेफोरबायदि जों नुनो मोनदों जोबोद दुखु मोनदों मानो होनब्ला गोजां बोथोराव बेफोरबायदि न' सिफाय जानानै बाहेरायाव उन्दुनाय लोगो लोगो खम्बल गांसेया थोआ आरो लोमजागोन गुसु हाबनानै लोमजागोन बेथ' सैथो खोथाखा दा जोंफोर मा खालामनो हानो जोंफोर गोजानाव थानानै खोनानानै दुखु मोनो बर' हारिनि जाथायफोरखौ खोनानानै जोबोद दुखु मोनो दा बिथांमोननि जायगायाव जोंनि बर' हारिनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरानो थांबाय गासैबो नायहैबाय होननानै बुंजायो बिथां एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो थांनानै बुंहैनायखौ जों नुनो मोनदों आसा खालामो जोंनि बर' हारिनि गिदिर गोलाव दैदेनगिरिफोरा बिथांमोननो जा नांगौ बा खम्बल नांगौ बा डक्टर मेडिकेल ट्रिटमेन्टनि माबा मोनसे गोनांथि जादों बेफोरखौ बर' हारिनि दैदेनगिरिफोरा मावनानै होगोन होननानै आसा खालामो आरो आं बेखौनो बुंगोन दा दिनै बर' हारियाव जाथाय जायोब्ला बर' हारिनि दैदेनगिरि गिदिर गोलावफोरा नायाबा सोर नायनो जायफोरा बर' हारिखौ नायफिननो थाखाय बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों बैसोरनो नायनांगोन अब्लासो बर' हारिया हेल्प मोनगोन नंना नङा दा दिनै फिसा मानसियालाय बोरै नायफिननो गामिनि फिसा मानसिया बोरै नायफिननो दा जोंनि बर' हारिनि थाखायनो जोंनि बिटिसि बिटिआराव गोबां गिदिर कन्ट्राक्ट मावग्रा दोङो खर'रनि कन्ट्राक्ट मावग्रा दोङो आरो बिटिसि बिटिआरखौ सालायग्रा गोबां दैदेनगिरि लिडारफोर दङ बैसोरनो नायफिननांगोननि दुखुआव गोग्लैना थानाय जायनोखि कम्बल नांगौ होनना बुंदो ओरैबायदि दुखु मोनदो बेफोरखौ बिथांमोननि गामियाव हैगोन होननानै मिजिंथियो आरो आं बेखौनो बुंगोन जों दिनै बर' हारिया जेरावबो आलाय सिलाय नंगौना नङा गुवाहाटीयाव थाबाबो आलाय सिलाय खालामजायो जों दिनै बिटिआराव थानानैबो जों मिथिगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव बिटिआरनि गेजेरावनो मा जागासिनो दङ गामि ओनसोलाव गावजों गाव मा जागासिनो दङ जों गासैखौबो मिथिगौ फिसा खामानिनि थाखाय ओरैबायदि माने जोंनि गामिनि गेजेराव जों नुनो मोनो उमुगला इउपिपिएलसोमोन उमुगला बिपिएफसोमोन इसोरनो जेबो होनाङा जों बै बुस्थुखौ दिनैसिमबो नुनो मोनगासिनो दङ बेफोरबायदि फिसा खामानिखौनो माने दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि जागासिनो दङ बैसा बिपिएफ बैसा इउपिपिएल बिसा इउपिपिएलनियालाय बिपिएफनो मानो खामानि होनो बिपिएफनियालाय इउपिपिएलनो मानो खामानि जों बै बुस्थुखौ दिनैसिम नुनो मोनगासिनो दङ बर' हारिनि गेजेराव दा नोंथांमोना दि गुवाहाटीयाव थानानै न' सिफाय जाबाय अब्ला जों बिटिआराव थानानै बिटिआरनि गेजेरावनो ओरैबायदि दावराव दावसि जानानै दंबयो फिसा नायनो बालायनाय गावजों गाव सापर्ट गैलाया आंनिबाथ' ओरैसो साननांगौमोन जों दिनै देरहाबाय जोङो बोजबनांगोन बोजबबासो जों खौसे जागोन बेफोरबायदिसो जानांगौ बाथ्राफोरा नंगौना नङा जों दिनै जोंखौ जाय गाज्रि मोनो बेफोरखौ जों बोजबबासो बैसोरो खौसे जानानै मोजां खामानि मावगोन अब्लासो जोंखौ रायजोआ मोजां मोनगोन बेफोरबायदिसो जानांगोन नाथाय जोंनि गेजेराव दिनैसिम बेफोरबायदि जायाखै बर' हारिया जेरावबो आलाय सिलाय गावजों गाव नांलायनाय सानफ्रोमबो नुनो मोनगासिनो दङ मिडियायाव ओरैबायदि नांलायगासिनो दङ जमा जानानै रायलायनो गारनानै बेफोरबायदि जादों जोङो जमा जानानै रायलायनि सलुसना मा जागोन बिदि गैया सलुसन जेबो गैया बेहाय डाइरेक्ट गाज्रि राव सोंखारियो सोरबा सासेया सोरखौबा सासे बिराद गिदिर गावगाय मा सिटआव जिरायनानै दङ बेखौबो मिथिबावा आं बे सिटआव जिरायनानै थानानै आं माबायदि बाथ्रा बुंनांगौ बेखौबो मिथिया सोरबा मायबा मास्टार मायबा फिल्मनि मास्टार होनो सोरबा उमुक सोरबा माने नाम लाथावै माने जाय भगबाननि दानाय भगबाना दाना हरनायनि थाखाय बिसोरखौ गाज्रि बैफोरबायदि नाम दोनदो बैफोरबायदि नाम लानाय माने बुंथावा गावबा गाव गादियाव जिरायनानैनो बा माबायदि बाथ्रा बुंनांगौ आं दिनै बेबायदि गादियाव जिरायदो आङो पाब्लिकनि सायाव मा बुंनांगौ आंखौ पाब्लिकआ मा बुंबा मोजां मोनगोन बेखिनि बाथ्राखौनो मिथिया कुइसन खालामब्लाबो नों डाइरेक्ट बुंना हो नो कमेन्ट होननानै नोंखौ रावबो जेबो बुंनाय नङा नोंखौ गाज्रिबो मोननाय नङा जों बेफोरबायदि सोंखारिलायनायखौ जों बर' हारिनि गेजेराव सानफ्रोमबो नुयो अब्ला जों मा सोलोंनो मोनो दिनै नाय गुवाहाटीयाव पाहाराव थानाय बर'फोरखौ माने न' सिफायना होदो बेनिफ्राय गुबुनखौ सिफायनो हायाखै अब्ला साननानै नाय गुबुन हारिया गुबुना
जोंखौ बेसेबां गाज्रि मोनो नंना नङा गुबुना जोंखौ बेसेबां गादबनो नागिरो दिनै गिदिर गिदिर अफिसारफोर जेनेबा फरेस्टआनो जा माइबियानो जा जोंनि बर' गिदिर अफिसार गैयाना बेफोराव जोंनि बर' हारिनि गिदिर अफिसार रावबो गैया बैफोर अफिसखौ दैदेनग्रा रावबो बर' गैया दाख्लैबाबो खैला मैलायाव जाना थांबाय दै लोमजाबाय बैफोरावबोथ' बर' हारिनि रावबो गिदिर अफिसार गैया फरेस्ट डिपार्टमेन्टफोरा लगे लगे दै लोमजाबाय साननैसो दोनबाय नोंसोर खारजोबनांगो डाइरेक्ट होनखायो होमबा बर' हारिनि गिदिर गिदिर मानसि थानायब्ला बैफोरावबो बर' हारिनि गिदिर गिदिर अफिसार थानायब्ला बैफोरावबो अब्लानिया मा जागौमोन जोङो जोंनिनो मानसि होननानै मायबा मोनसे कमप्रमाइस जागौमोन नाथाय दा जोंनि मानसियानो गैया नालाय गिदिर गिदिर बैफोरबायदिनि थाखायनो जोङो गुबुना जोंखौ इसेबो सान्स होआ माने मायबा मोनसे जाबाय मायबा मोनसे खालामनो जोंखौ सिं सिं माने टारगेट खालामबाय थायो बर' हारिखौ जों बेफोरबायदि खालामनो हानायब्ला आरो फारसेथिं जोंहा गावबा गावनो दुरबलताखौ देखायगासिनो थायो नांलायनानै सानफ्रोमबो मिडियायाव नांलायनाय कमप्रमाइस होननायानो गैया सलुसन जों बेफोरबायदि रायलायनि अब्लानो जों बेफोरबायदि खामानि मावनो हागोन खोमा बिब्दि गैया पुरा नांलायनायखौल' जों नुनो मोनो मा होनना बुंनो जोंफोरलाय आरो मा मानसि बुजायनो नंगौना नङा नाथाय जों एसे साननो हायो आरो एसेबां एगेन्स्ट लायालासिनो बुस्थुफोरखौ रायलायलायनानै मायबा मोनसे खालामनो हायो जोङो हायै बुस्थुआनो गैया बे बुहुमाव हायि बा रायलायनानै सलुसन जायो बे बुस्थुआनो गैया आं बेखौनो सानो एक्सुवेलि मा बर' हारिया गोदो एबसु पिटिसि जिथु बुथारलायबाय माने एबसुआ पिटिसिखौ बुथारोमोन पिटिसि एबसुखौ माने मोननैजों बर' नांलायनानै गोबां थैलायबाय नंगौना नङा बै बुस्थुआनो दिनैसिम दंबाय थायो नामा बै बुस्थुखौ सानबाय थाबाथ' जों जानाय नङा गोदो एनडिएफबिआ बिएलटिखौ गावबाय बिएलटिआ एनडिएफबिखौ गावबाय बे बुस्थुखौनो बिएलटिआ जोंखौ गावदोंमोनलै एनडिएफबिआ जोंखौ गावदोंमोनलै एबसुआ जोंखौ बुथारदो एनडिएफबिआ जोंखौ बुथारदो बे बुस्थुखौ जों दिनैनि दिनाव सानबाय थाबा जों जानाय नंला बै दिना थांबाय दिनैनि दिना मा जाखो जों फैनो गोनां दिन आरो दिनैनि दिनखौसो साननानै जों खामानि मावनांसिगोन बै दिनखौनो साननानै बेफोरबायदि एगेन्स्ट लाबाय थायो नामा बेखौसो सानो आं एक्सुवेलिथ' बेथ' नंथ'आ क्रेडिटनि थाखायबो जायो दिनैनि दिनाव नों थाखा फैसा गैयाबा जेबो गैया गोबां मानसियानो बुंखायो थाखा फैसानि अनगा जेबो देरसिन गैया ओरैनो गोबां मानसियानो बुङो थाखा फैसा थाबासो मानसि थाखा फैसा गैयाबा मा मोननो बेफोरबायदि खायफायाथ' बेफोरबायदि बुंना लाजियानो मालाय थाखा फैसा दोङोबा सब दोङो ओरै बुंखायो जेबो मान सनमानबो लाजिबो दङ दिनैनि दिनाव थाखा फैसानि थाखाय अब्ला मा बुंना बुंबावनो जेरावबो आलाय सिलाय बर' हारिया जेरावबो दुखुनांथाव सानफ्रोमबो मिडियायाव दुखुनांथावखौल' नुबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि गासै लोगो नोंथांमोन जय हिन्द